खुलुमबाय बयखौबो आंनि स्विटवनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो खनसेबाव बरायनानै लाबाय आरो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैबावबाय आरो बे टपिकआनो जाबाय सुबुंखौ सोरजिनाया इसोरनिसो थांखि। सुबुंखौ सोरजिनाया इसोरनि थांखि, बियो मानसिनि थांखि नङा। बेयो मानसिनि परिकल्पना नङा, बेयो इसोरनिसो थांखि। जागायजेननायाव इसोरा नख्रां आरो पृथिबीखौ सोरजिग्रोदों गावनि गोथां खुगानि रावजों आरो बुहुमाव बेबादि समायना रमायना जादों। मिथिंगायाव मानबायग्रा जिब जुनार, दाउसिन दाउला, बिफां लाइफां गासैबो दैमा दैसा इसोरा समायनायै बुहुमखौ सोरजिदों आरो बे समायनायखौ लानानै इसोरा बेबादि मोनसे गावनि गोसोआव गोजोननाय मोनबावाखै। बियो बेबादि साननानै इसोरा बेबादि परिकल्पना खालामबावबाय। बेखौ जोथोन खालामनो, बेखौ नोजोर होनो थाखाय, समायनासिन खालामनो थाखाय बियो गावनि गुबै महराव गावबादि महरै मुथियै बियो मानसि दादों। बेखौनो मानसि होननानै बुङो आरो बे मानसिया इसोरनि आखाइजों हानि हाद्रिजों दाजानाय, इसोरनि गोथां जिउजों सुफुंजानाय जिउ गोनां मानसि। आरो बे मानसिया बुहुमाव गासै पृथिबीयाव मोननाय जिब जुनार, दाउसिन दाउला, आकाशनि दाउफोर, पृथिबीयाव मानबायग्रा गासै जुनाद मानिफोरनि सायाव इख्तियार गोनाङै, गोहो गोनाङै बिसोरखौ बोर होदों आरो इसोरा मानसिखौ बुहुममानियाव, हादोरमानियाव नोंसोरो गोबां बिसाफोर जादों होननानै बोर होदों। बे इसोरनि बोर, बे इसोरनि थांखि, बे इसोरनि परिकल्पना, बेयो मानसिनि थांखि नङा। सासे मानसिया नोङो बोर गोनां जादो, नोङो बुहुमाव थैजासे गेदेर गोलाव जादो, नोङो बुहुममानियाव बेबादि इख्तियार गोनां जादो होननानै बुङोब्ला सासे मानसिया इख्तियार गोनां जाया, सासे मानसिया गोहो गोरा जाया। नाथाय इसोरासो गासैखौबो खालामो। बे गासैबो इख्तियारा इसोरनि आखायावसो। बेनिखायनो इसोरा जोंखौ समायनायै सोरजिनायनि मोनसे थांखि दङ। बे थांखियानो इसोरा गावनि सोरजिनायफोरखौ जोथोन खालामनो 2 नम्बराव गावखौ समायहोनो आरो गावखौ खुलुमनो थाखायल' इसोरा बे बुहुमाव मानसिखौ सोरजिदों। जोङो मोनसे बाइबेल पदखौ जों फरायनानै खोनासंनि। जागायजेननायनि 26 पदखौ जों फरायनानै खोनासंनि। जेनेसिस चैप्टार 1 भार्स 26 बे नाम्बारखौ जों फरायनानै खोनासंनि। अब्ला इसोरा होनबाय, जोङो गावनि मुथिनि महरै मानसि दानि, बिसोर सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबी आरो पृथिबीयाव मानबायग्रा जुनाद मानिनि सायाव इख्तियार गोनां जाथों। इसोरा मानसिखौ बेबादि बोर होदों, इसोरा मानसिखौ बेबादि इख्तियार होदों, इसोरा मानसिखौ बेबादि बे मिथिंगाखौ जोथोन खालामनो, बुहुमखौ जोथोन खालामनो थाखायसो इसोरा मानसिखौ सोरजिदों। बेनिखायनो मानसिनि थांनानै थानाया, मानसिनि मोननांगौआ इसोरनिफ्रायसो। जेरै सासे मानसिया मोनसे जायगायाव हा दङ आरो बे हायाव बियो मोनसे बागान बानायदों आरो बे बागानखौ जोथोन खालामनो थाखाय बियो सासे फोथायजाथाव उपजुक्त दाहोना नांगौ, मावग्रा नांगौ। आरो बे मावग्राखौ बियो मोनोब्ला बियो बेबादि फोथायनायजों बिनो माखासे बिबानफोरखौ होगोन आरो बे अनजाथाव खामानि मावोब्ला बेनो बिगोमाया नांगौखिनि अननायखौ बियो बिनो होगोन।
नांगौखिनि सहायखौ बियो बिनो होगोन। बेबादिनो इसोरा सुबुंखौ सोरजिनायनि थांखियाबो बेबादिनो। बे बुहुमखौ अननो, बे मिथिंगाखौ जोथोन लानो, बे गासै बुहुमाव सोरजिजानाय जिब जुनार दाउसिन दाउला गासैनिबो सायाव इख्तियार गोनां जानो थाखायसो इसोरा मानसिखौ बेबादि दादों गावनि गुबै महराव। गावनि गुबै महराव इसोरा मानसिखौ दादों। आरो इसोरा गावनि महराव गुबै दानाया थार अननायखौ बियो होदों। गावनि गुबै गोरबोनि असे अननायखौ बियो होदों। बेनिखायनो गावनि गुबै महराव बियो मानसिखौ दादों। आरो बे दानानै गासै बुहुमाव नोंसोरो बोर गोनाङै फिसाफोर जालांदो, एरलांदो, बुंफबहोदो गासै पृथिबियाव, बेबादि बोर होदों। आरो बे बोर होनायनि गुबै थांखियानो जाबाय गावखौ समायहोनो आरो गावखौ खुलुमनो थाखायसो। बे बुहुमाव जों मुंबो मोनसेबो जों सोरजिनो हायाखै। जों मुंबो मोनसे जिनिसफोरखौ जों बानायनो हायाखै। गासैबो दंनायनिफ्रायसो, गासैबो इसोरनि सोरजिजानायनिफ्रायसो जोङो जिखिनि खालामो बेखौ जोङो खालामनो हायो। मोनसेबो जोङो जिनिसखौ बारायनो हाया। बेबादिनो जोङो इसोरनि जेरै सासे मानसिखौ बोर होयोब्ला नोङो गोबाव जोरदो, नोङो गेदेर मानसि जादो, बेबादि होननानै बुङोब्ला जोङो गेदेर गोलाव जागोन नामा? जोङो गोबाव जोरगोन नामा? जों जोरनो हाया। जों इसोरनि आखायावसो। सासे मानसिया गावनि थांखि बादियै आबाद मावो। बे आबादखौ मावनायनिबो मोनसे थांखि दङ। बेखौ मोनोब्ला जों न'खराव मा बेबहार खालामगोन बेनि फसलजों बेनि थांखि थायो। सासे मानसिया बिफां गायोब्ला बेनिबो थांखि थायो। गासैबो बुहुमाव सुबुं माहारिया थांनानै थानायाव मोनफा मोनफा थांखिजों आबाद मावनानै जायो बादि। गासैबो जिब जुनार बिफां लाइफां, गासैबो बोथोरफोर, बार अखा सान्दुं, गासैबो बोथोरफ्रा सुबुंनि थाखाय नांगौ। बे बेरेखा नङा सुबुंनि। बे सुबुंनि थाखायनो सोरजिजानाय। नांगौ बादि बोथोराव बार सान्दुं अखा होयो इसोरा। नांगौ बादि बोथोराव जोंनो जिरायनाय सम होयो इसोरा। मावनानै दांनानै जानो थाखाय इसोरा जोंनो सम आरो बोथोर मुगाफोरखौ जोंनो इसोरा होयो। बेखौ मानसिया खालामनो हाया। बेखौ मानसिया गोसोबादि बानायनो हाया। गासैबो नांगौ रोखोम बोथोरफोरखौ इसोरासो जगायो। इसोरा जोंखौ गेदेर अनबाय। इसोरा जोंखौ गेदेर गुबै अननायजों बानायबाय। बेनिखायनो मानसिया गुबै इसोरखौ खुलुमनो नांगौ। मानसिया गुबै इसोरनि खाथियाव थानो नांगौ। मानसिनि बे हाङा, मानसिनि बे जिउआ इसोरनिसो। नोंनि बे मोदोमा हानि हाद्रिसो। नोंनि गासै समायनाय, नोंनि गासै धन सम्पति नोंनि दंनायनिफ्रायसो। नोंनि बोलोआ जुदि खमायलाङोब्ला, नोंनि दंनायफ्रा जामलाङोब्ला बे गासैबो गोमालाङो। बे बुहुमनि धन सम्पति, गासै गारि मटर, गासै समायनाय जोबनानै थाङा। नाथाय नोंनि समायनाया जोबलांगोन सानसे। रावबो बोलोगोरायै थाबाय थानो हाया बुहुमाव। रावबो समायनायै बुहुमाव थाबाय थानो हाया। नों बोलोगोरायै, रावबो बोलोगोरायै थाबाय थानो हाया। सानसे बियो थैलांगोन। मानोना जों मानसिया अजियो आरो थैयो, बेखौ रावबो हमथानो हाया। थांनानै थानाया इसोरनि आखायाव, सोरजिजानायाबो इसोरनि आखायाव, मानसिनि मोननांगौआबो इसोरनि आखायावसो। बेनिखायनो नोङो मोजां मावोब्ला, अनजाथाव मावोब्ला इसोरा नोंखौ अनगोन। नों जुदि अनजाथाव जिबन नोङो गैयाब्ला इसोरनिफ्राय जों मालाबाबो बोरखौ मोननाय नङा। मानसिया मा? नोङो बोलोग्रा,
नोङो पापि नोङो समायनासिन नोङो गोहोगोरा नोंहा गोबां धन सम्पतिफोर दङ नोङो बेखौ लानानै गोरा नामा इसोर गैया नोङो बुंनो सानदों नामा जानो हागौ नोङो पापि जानो हागौ नों धोरोमिया जानो हागौ नों लांसुनिया जानो हागौ नों अधोरोमिया जानो हागौ नोङो मूर्ख नों इसोरनि सोरजिनाय नों इसोरजों दाजानाय मानसिया इसोरजों सोरजिजानाय गुबै महराव मानसिया इसोरा मानसिखौ गुबै महराव सोरजिनायनि थांखि दङ बे थांखियानो जाबाय गावखौ समायहोनो गावखौ खुलुमनो गावनि सोरजिनायफोरखौ जोथोन लानो थाखायल' इसोरा बुहुमाव गावजों गाव अनलायनो थाखाय इसोरा मानसिनो अननायखौ होदों मानसिखौ इसोरा सोरजिदों बिनिखायनो जोङो जायखि धोरोमाव थाया मानो थार अननाया इसोरनि बादि जानांगोन जायखि धर्मआव थाया मानो जायखि थाखोनो जाया मानो जों अनलायनानै थानो नांगोन बे बुहुमाव अनलायनानैसो मानसिया थांनानै थानो हायो अनलायनाय गैयाब्ला बे बुहुमाव रावबो मानसिया थांनानै थानो हाया बेनिखायनो बे अननायखौ सोरजिनाया इसोरनियासो सोरजिदों बे अननायखौ सोरजिनाया इसोरासो सोरजिदों बे मानसिखौ सोरजिनाया इसोरासो सोरजिदों मानसिखौ गुबुन मानसिया बानायाखै गुबुन माखासे देब देबीफ्रा बे बुहुमखौ सोरजियाखै नाथाय सासे इसोर दङ बे प्राकृतिकफोरखौ सोरजिनायनि सासे इसोर दङ आरो बै इसोरानो जाबाय सासे महान इसोर दङ बेयो फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जाफुंबाय फोरबो जिसु ख्रीष्टनियाव जाफुंबाय बेनिखायनो जोङो बै इसोरखौ खुलुमनि बे इसोरनि खाथियाव जों थांनि बे इसोरनि उन उन जों थाबायनि बेनि थोननाय बादि जों जोथोन खालामनि जों हाबाफोरखौ मावनि आरो जोंनि मोननांगौफ्रा बे इसोरनिफ्रायसो बे बुहुमनिफ्राय नङा इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होदों जिसु ख्रीष्टनि मुङै जाथों गोजोनथों।